फ्रेंड्स दिनै आसाम केबिनेटआ मोनसे डिसिजन लादों। बे डिसिजनआ जाहैबाय मा আৰু এটা আমি প্ৰথমবাৰৰ কাৰণে সিদ্ধান্ত লোৱা হৈছে যে অসমত মানে SC সার্টিফিকেট আছে, ST সার্টিফিকেট আছে, OBC সার্টিফিকেট আছে, মাইনৰিটি সার্টিফিকেটটো অসমত দিয়া হোৱা নাছিল। সংখ্যালঘুসকলক এতিয়ালৈকে প্ৰমাণ পত্ৰ দিয়া হোৱা নাছিল। আজি কেবিনেটে এটা সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে যে সংখ্যালঘু যিসকল মুছলিমসকল, খ্ৰীষ্টানসকল, শিখসকল, বুদ্ধিষ্টসকল, জৈনসকল আৰু পাৰ্চীসকল, এই 6টা কমিউনিটিক আমাৰ সংখ্যালঘু প্ৰমাণ পত্ৰ দিয়া হ'ব। এইটো প্ৰথমবাৰৰ কাৰণে আৰম্ভ কৰা হৈছে বুলি কিছু আঁচনি আমাৰ আছে, হয়নে নহয়, যে মাইনৰিটি সংখ্যালঘুসকলৰ উন্নয়নৰ কাৰণে এটা বিভাগেই আছে, কিন্তু সংখ্যালঘুৰ কোনসকল এইটোৰ কোনো পাৰ্টিকুলাৰ আইডেণ্টিফিকেশ্যন প্ৰমাণ পত্ৰ সহ নাছিল। আমি কমিউনিটি ৱাইজ কৈ দিওঁ যে মুছলিম সংখ্যালঘু, খ্ৰীষ্টান সংখ্যালঘু, জৈন সংখ্যালঘু। এতিয়া কথা হৈছে তেওঁলোকৰ নিজা হাতত প্ৰমাণ পত্ৰ থাকিব। ভৱিষ্যতে তেওঁলোকে মাইনৰিটি হিচাপে সুবিধা পোৱাখিনি তেওঁলোকে কোন মাইনৰিটি তেওঁলোকে নিজে সেইখিনি দাখিল কৰিব পাৰে। माइनरिटिफोरनि थाखाय संख्यालघुफोरनि थाखाय आसामाव माइनरिटि होनोब्ला इस्लाम धोरोमारि सुबुं, जैन धोरोमारि सुबुंफोर, बौद्ध धोरोमारि सुबुंफोर, ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोर, सिख धोरोमारि सुबुंफोर आरो जायफोरखौ जों पार्सि होननानै बुङो बिथांमोनखौ माइनरिटि हिसाबै हमनाय जायो। जोंनि आसामाव बिथांमोना माइनरिटि होननानै गनायजानाय। नाथाय गोबाव समनिफ्रायनो माइनरिटि जि सार्टिफिकेट जाबायदि जोङो शिड्युल ट्राइबनि जाति सार्टिफिकेट मोनो नङा होमबा, कास्ट सार्टिफिकेट, SC फोराबो बेबायदि मोनसे सार्टिफिकेट मोनो, OBC फोराबो मोनो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन थाबावनो बाहागो गुबुन गुबुन स्टेटआव। नाथाय माइनरिटिफोरा बेबायदि सार्टिफिकेट मोनामोन। आसाम सरकारा केबिनेटआव सावरायनानै मोनसे डिसिजन लाबाय। बे डिसिजना जाहैबाय मा, दिनैनिफ्राय माइनरिटिफोरनि थाखायबो सार्टिफिकेट होनाय जासिगोन, प्रमाण पत्र होनाय जासिगोन, संख्यालघु प्रमाण पत्र होनाय जासिगोन, माइनरिटि सार्टिफिकेट होनाय जासिगोन। आरो बिथांमोननि थाखाय मा मा बेबायदि सुबिदा लाखिदों सरकारा बेखौ मिथिथ'नाय जायाखै। जाबायदि ST-फोरनिया मोनसे कोटा थायो, पार्सेन्टेजनि कोटा थायो, साख्रियावनो जा फरायनायावनो जा बायदिसिना बिथिङाव, आरो माइनरिटिफोरनि थाखाय बेबायदि कोटा माबायदि थागोन बेखौ आं मिथिया। माइनरिटिनि ओंथिया बे नङा जे माने माइनरिटिनि ओंथिया बबेबा शिड्युल ट्राइब शिड्युल कास्ट बुजाया। माइनरिटि मिन्स पपुलेसन खमखौसो बुजायो नालाय, जेनेरेलि बिथांमोना जेनेरेलावनो गोलैगोन। आंनि बादिब्ला जेनेरेलावनो गोलैयो, बे आंनि नलेजाव जानो हागौ, आंनि गोरोन्थिबो जानो हागौ। बेनिखायनो सोरबाफोर सुबुंफोरा जुदि सानदोंबा माइनरिटि सार्टिफिकेट होनायनि जाउनाव ST-नि सिट केपासिटिया खमिलांगोन, SC-नि सिट केपासिटिया खमिलांगोन, बे बाथ्राया जानाङा। सरकाराव बिसोर बुंदों, केबिनेटआव मोनसे डिसिजन लादों, बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखायबो माबा मोनसे खामानि दङ, बेबायदि माबा मोनसे दं होनना बुंदों। मा दं बेखौ खिन्थायाखै। बेनिखायनो आं मोनसे आन्दाजसो खालामदों, जायफोरा माइनरिटि, जेनेरेलि जायखौ जों माइनरिटि होनना बुङो, बिसोरो जाति हिसाबै जेनेरेलावसो गोलैयो नङा होमबा। बेनिखायनो बिसोरो माब्लाबा ST, SC, OBC-नि सिटखौ बेबायदि सेख'नो हानाय नङा। बेबायदि आयेन जेबो बानायनाय जानाय नङा। नोंथांमोना निश्चिन्त मनै था। खिन्थु थेवबाबो आं मानो बुंदों, मा थिग सरकारा माबा मोनसे गोदान बिसोरनि थाखायबो माबा मोनसे लाखिदों खोमा, बिदिबोथ' जानो हागौ। साननैसोनि उनाव जों मिथिगोन। स' बे बाथ्राया जाहैबाय बेनो, दिनै आसाम सरकारा मोनसे डिसिजन लादों, केबिनेटआ मोनसे डिसिजन लादों। बे जाहैबाय मा, माइनरिटि सार्टिफिकेट होनाय जासिगोन, संख्यालघु प्रमाण पत्र होनाय जासिगोन। आरो बे संख्यालघुआव बा माइनरिटियाव गोलैनाय हारिफोरा जाहैबाय, जातिफोरा जाहैबाय इस्लाम धोरोमारि सुबुंफोर। इस्लामाथ' मोनसे जाति नङा, जायखिजाया जायफोरा इस्लाम धोरोमारि सुबुं बेखौनो होनदों। बेवहाय गरिया मरियाबो गोलैनो हागौ, मियाबो गोलैनो हागौ नङा होमबा, बेबायदि जानो हागौ। आरो जैन धोरोमनि सुबुंफ्राबो गोलैनो हागौ, आरो बौद्ध धोरोमारि सुबुंफ्राबो गोलैनो हागौ, ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफ्राबो गोलैनो हागौ, सिख धोरोमारि सुबुंफ्राबो गोलैनो हागौ, पार्सिफोराबो गोलैनो हागौ। नाथाय नोंथांमोना साननो हागौ ख्रिस्टियान धोरोमाथ' बर'फोराबो दं नङा होमबा। नाथाय जायफोरा बेबायदि बर' सुबुंफोर, बेबायदि जाय शिड्युल ट्राइब कास्टआव गोलैयो, बै ख्रिस्टानफोरखौ बेवहाय जेनेरेलि बुङाखै। जायफोर जेनेरेल सुबुं खिन्थु ख्रिस्टान, बिसोरनि थाखाय जानो हागौ। माने बे बाथ्राया क्लियार जायाखै आरो बेवहाय डाइरेक्ट सोरखौ होनाय जादों।
बेवहाय जायफोरा बर' सुबुं ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोर दं बिसोरखौ बेवहाय बुङाखै। जायफोर बौद्ध धोरोमारि बर' सुबुंफोर दं बेखौ थारैनो बेवहाय बुंनाय जायाखै। आंनि आइडियायाव जायफोरा बौद्ध धोरोमारि बर' सुबुंफोर ख्रिस्टियान धोरोमारि बर' सुबुंफोर बेखौ होननाय जायाखै। जिहेतु बेनि सायाव बांद्राय नलेज गैया, बेनिखायनो गोबां सुबुङा मोनसे गोनो गोथो साननाय सोमजिदोंखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों। बेनिखायनो आंनि मतामतखौसो आं बुंबाय, गोरोन्थिबो जानो हागौ आरो बे बाथ्राया क्लियार जागोन लासैनो, सानसे साननैनि उनावनो क्लियार जागोन बाथ्राफोरा। बेवहाय संख्या लघु होननाय लोगो लोगो धोरोमखौ लानानै मोनसे नाम मेनसन खालामदों 6टा मोनद'टा जैन, बौद्ध, ख्रिस्टियान, शिख, इस्लाम, पारसि बेबायदि बाथ्रा बुंखादों नालाय, बेनिखायनो मोनसे गोनो गोथो मोनसे सोमजिदों, नङा होमबा? नाथाय बे गोनो गोथोखौ जानाङा, बर'फ्रा जेनेरेलि बेवहाय गोलैनाय नङा। बेयो आसामाव थाखानाय हारिफोरनि थाखाय जानाय नङा, बेयो थारैनो गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय बा गुबुन हादरनिफ्राय फैनायफोरनि थाखायसो बे जागोन। मानो होनोबा बेबायदि गुबुन हादरनिफ्राय फैनाय गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै बेबायदि मैया दाखालिसो फैनानै थाफैनाय बेबायदि खम अनजिमानि, जोबोर खम अनजिमानि पपुलेसन थानाय बेबायदि सुबुंफोरखौसो होनदों, बै धोरोमारि सुबुंफोरखौसो बेवहाय होनदों। बर'फोरा एसामिसफोरा बेवहाय गोलैखाया, मानो होनबा जों बे आसामावनो बहुत हाजार बोसोर सिगांनिफ्राय थाबोखानाय आरो जेसेबां बेबायदिनो कार्बि मिसिं जि दं गुबुन गुबुन धोरोम लानाय, बर'फोराबोथ' गुबुन धोरोम लानाय दङ। माने थार बाथ्राया बेनो, जाय एसटि अबिसि एससियाव गोलैयो बिसोरो बे माइन'रिटि ग्रुपआव गोग्लैखाया। एसटि एससि अबिसिया जाहैबाय सोलोंथाइ आरो समाजजों डिसएडभान्टेज बेकवार्ड क्लासखौसो बुंदों। नाथाय माइन'रिटिया जाहैबाय मा? माइन'रिटिया जाहैबाय मा? बै जि धोरोमारि सुबुं जायखौ जर'स्ट्रियान होनना बुङो, जायखौ पार्सिबो होनना बुङो, जायफोरखौ बौद्ध धोरोमारि होनना बुङो, बिसोरखौ बेवहाय बुंदों। जायखौ इस्लाम धोरोमारि बुंदों, ख्रिस्टान धोरोमारि बुंदों। माने मोनसे बाथ्राया बेवहाय ओरैबायदि ओंखारनानै फैदों, नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला, जायफोरा ससियल'जि फरायो बिथांमोना थारैनो बांसिन मिथिगोन, जायफोरा एन्थ्रप'ल'जि फरायो धोरोमनि नलेज दं बिथांमोना बांसिन मिथिगोन। माने हिन्दुइजिम बा हिन्दु बिसोरो माबायाव गोलैनाय नङा, माइन'रिटियाव गोलैनाय नङा। जायफोरा दं बिसोर जेनेरेलि गोलैया। आरो ससियेलि डिसएडभान्टेज, सोलोंथाइ बिथिङाव डिसएडभान्टेज, बिसोरबो बेवहाय गोग्लैनाय नङा। मानो होनबा एसटि अबिसि एससि बेफोर जाबाय बेकवार्ड, सोलोंथाइनि बिथिङावनो जा ससियेलनि बिथिङावनो जा बा हिन्दुइजिमनि एसे नांदेरनाय। नाथाय बै मोनद' जि धोरोमारि सुबुंफोर बिसोर बेवहाय गोग्लैखाया। स' नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जानांगौ माइन'रिटिया मा। नोंथांमोना जुदि हमनो हायाखैबा नोंथांमोना आरोबाव स्टाडि खालामबावबानो जाबाय। बेवहाय बेनो फाइनाल बाथ्राया, एससि एसटि अबिसिया बेवहाय गोग्लैया। बिदिब्ला नोंथांमोना थारैनो क्लियार जाबाय जानांगौ। खुलुमबाय।